मिथिंगायारि संरैखा खालामनो एभारग्रीन चैरिटेबल ट्रास्टआ नायबिजिरसंहैदों। एभारग्रीन चैरिटेबल ट्रास्ट एनजिअ'आ रुनिकाटा रेन्जनि सिङाव थानाय 4 नं गलकटा सिखोना जोहोलाव हाग्राखौ नायदिंहैदों। थांनाय 16 खालाराव बिफां लाइफांखौ दानस्रांनाय मोनसे भिडिअ'आ ससियेल मिडियायाव गोसारदोंमोन। बिनिखायनो दिनै सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कआव एभारग्रीन चैरिटेबल ट्रास्टआ नायबिजिरसंनो थाखाय हाग्रा गेजेराव 150 निबो बांसिन हानजा लानानै नायबिजिरसंहैदों। थारैनो बिफांखौ दानफायनायखौ नुनो मोन्दों, लोगोसे मोनसे मैखोम हाग्रा बिफां लाइफांखौ बुंफबनाय ओनसोलखौ दानस्रांनानै न' लुना थानायखौ नुनो मोन्दों। बेखौ नुनानै एभारग्रीन चैरिटेबल ट्रास्टनि गाहाय आफादगिरिया बिटिसि सरकार आरो आसाम सरकारखौ सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कनि सिङाव थानाय 4 नं गलकटा सिखोना जोहोलाव हाग्राखौ थाबैनो संरैखा खालामफिननो खावलायहरदों। लोगोसे एभारग्रीन चैरिटेबल ट्रास्टनि गाहाय सामलायगिरिया गावसोरनि एनजिअ'खौ सामलायनो थाखाय बिटिसि सरकारनिसिम थांना थानायनि आरो जाग्रा आदारफोरखौ होयोब्ला मोजां जागोन होनना फोरमायदों। जोङो दिनै नैबे फुङावनो जोङो ओंखारबोदों। मानो होनना बुङोब्ला मैया थांनाय मोनाबिलि समाव जोङो मोनसे ससियेल मिडियायावहाय जोङो नुनो मोन्दों जे गलगथा 4 नम्बर गलगथा होननायाव बिफांखौ दानफायजोब्बाय होननानै जोङो ससियेल मिडियायाव जोङो नुदों। दा बे ससियेल मिडियायाव नुनाय जाथाया नंगौ आरो नङा बेखौ जोङो जाज खालामगोन होननानै जों दिनैहाय एभारग्रीन चैरिटेबल ट्रास्टनि गथ'फ्रा 150 जनसो गथ'फ्रा माने फरेस्ट प्रटेक्शन, वाइल्ड लाइफ प्रटेक्शन, इनभाइरनमेन्ट माखासे सेफनि खामानि मावग्रा आंगो लोगोफोरखौ लानानै जोङो नैबे गलगथा 4 नम्बराव जोङो जास्टिफाइड खालामफैदों बा जोङो नायफैदों। दा थारैनो नंगौ, गलगथा 4 नम्बरखौ जोङो नायफैबाय, बिफाङा एकदम दानफायदों। दा बे बिफां दानफायनायखौ नुनानै जोंबो साननो गोनां जादों जे नैबे जाहैबाय साहा ओनसोला जाहैबाय भुटाननि मोनसे समायना रमायना मोनसे हाजो। दा ओरैहाय गुगुनि दै आरो ओरै उल्थापानि थाबाय। फारसे ओरैहाय राइट साइडजों जोंहा मैखोम मोनसे हाग्रा ओनसोलमोन। दा जोङो नुफैबाय एकदम बिफां लाइफांखौ गासिबो दानफायजोबनानै गोजान गोजान दाब दाब जायगानि मानसिफ्रा बेवहाय बिफां लाइफांखौ दानफायनानै दा बेवहाय खामायनानै दं, न' फिसा फिसा लुनानै। दा बेखौ नुनानै जोङो अनुभब खालामदों जे गोख्रैनो जोंनि दानि सोलिफु जोंनि बिटिसिनि दैदेनगिरिफोर बा जोंनि गभर्नमेन्टनि सोद्रोमाफोर बिथांमोननिसिम आङो गुरै खावलायहरनो सानदों। बेसिकेलि जोङो दा नुफैबाय जे जुदि दिनैहाय नैबेबायदि रोखोमै इनभाइरनमेन्टखौ सानफ्रोमबो एफा गिदिर गिदिर बिफांखौ दानफायनानै जुदि सानफ्रोमबो दानफायोब्ला जोङो ससियेल मिडियायाव नुदों जे इउरप हादराव सानसेयावनो इनभाइरनमेन्टनि थाखाय ग्लबेल वार्मिंनि थाखाय बिसोरो थाउजेन्डस मानसि थैनो गोनां जादों। दिनै बेफोरबायदि इनभाइरनमेन्टआ जुदि जोंनावबो फैयोब्ला जोंबो दिनै थांनानै थानायनि जेबो जोंहा फारागथियानो गैया। दा बेनिखायनो आङो खावलायनो सानदों जोंनि बिटिसिनि गभर्नमेन्टखौ आरो आसामनि स्टेट गभर्नमेन्टखौ गोख्रैनो नैबे जायगाखौ प्रिजार्भ रेस्टर्ड खालामफिननाया जोबोद गोनां होननानै आं सानदों। आरो दा जोंनि मानगोनां EM हाग्रा बिफाननि EM जोंनिनो मुस्रि जेम्स बिथांनिसिम आङो गुरै खावलायनो साननाया बेनोदि गोख्रैनो नैबे लांदां जानानै थानाय जायगाखौ बिफां लाइफां गायनानै जुदि रेस्टर्ड खालामफिनाब्ला बियो सानसे समाव जोंनि सुबुं माहारिनि मोनसे अलखदाव गोग्लैगोन होननानै आं बेखौ अनुभब खालामदों। दा बे बिसयावहाय जोङो सोंलाय फिनलाय जोङो गामिनि माखासे न'खरफोरनि सुबुंफोरखौ जों लोगो मोनफैनायावहाय सोंलाय फिनलायाव बिथांमोननि फिननायखौ जोङो मोननो हादों जे जोङो हा गैयिखाय नैबे जायगायाव फैनानै बे बिफां लाइफांखौनो दानफायनानै जोङो थाफैनो गोनां जादों। गतिके जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ बिटिसि सरकारा जुदि जोंनि थांनानै थानायनि राहाफोरखौ जुदि होयोब्ला जोङो नैबे जायगाफोरखौ नागारफिनगोन होननानै बिथांमोना जोंनि सिगाङाव बुंदों। दा बेनिखायनो आङो सानदों जोंनि जायहा बिबानाव थानाय फरेस्ट बिबानाव थानाय बा बिफां लाइफां संरैखाथिनि बिबानाव थानाय जोंनि मानाव गेदेर सोद्रोमाफ्रा गोख्रैनो फैनानै नैबे जायगायाव
बे ओनसोलाव फैनानै थदबिद लाफैनानै बिनि सलुसनखौ खालामोबा जोबोद मोजां जागोन होननानै जोङो जोंनि एभारग्रिन चेरिटेबल ट्रास्टनि मावथि हान्जानिफ्राय जोङो गुरै खावलायहरनाय थाबाय। दाथ' जोङो जेबादि नुबाय जोङो फ्राय 12थासोनिफ्रायनो जोङो मुभमेन्ट खालामजेनदोंमोन बा जों पेट्रलिं खालामजेनदोंमोन फुड पेट्रलिं। दा फैयै फैयै जोङो बेलासिलायब्लाबो जागायजेननायनिफ्राय लानानै नैबे हाग्रा जोबथासिमावनो जोङो सान थांबाय। बेबादि लांदां जुदि मैदेर जिब जुनार थाग्रा जायगाखौ जुदि लांदां खालामोब्ला होमब्लाथ' दा जोंनि बुजिनायावहाय जिब जुनार थाग्रा जायगाखौ जुदि सुबुं माहारिया जुदि नस्थ' खालामोबा बा बिथांमोनखौहाय खस्थ' होयोब्ला बिथांमोनाथ' मानसिनि माबा मोनसे एट्राकसनखौ खालामगोन होननानै जों सानदों। बेनिखायनो जोङो गुरैयै खावलायनो साननाया बेनो, रायजो राजानिसिमबो जोङो खावलायनो सानदों जे रायजो राजाफ्रा बुजिनाया जोबोद गोनां। मानो होनोब्ला हाग्रा थायोब्लासो बिफां थायोब्लासो जिब जुनार थांनानै थागोन आरो सुबुं माहारियाबो थांनानै थागोन। दा बेनिखायनो जोंनो आबहावानि गोनांथि जानानै जोङो गोबां बिफां लाइफां गायनायनि जोङो पदक्षेपफोरखौ जों लादों, थांखिफोरखौ लानानै जों बिफां लाइफां गायदों। नाथाय बे बिफां लाइफां गायनाया बेसेबां सैथो जों दा बेखौ नुबाय। ओरै रड साइडआव नेसनेल हाइवे खाथियाव बा रुराल एरियायावल' जोङो फांसे फांनै बिफां गायनानै प्रग्राम खालामबाय थायालासिनो नैबे बांसिन बिफां लाइफां दानफायनाय जायगायाव फैनानै जुदि जोङो बिफांखौ रेस्ट'र खालामफिनोब्ला जोबोद गाहाम जागौ होननानै आङो एभारग्रिन चेरिटेबल ट्रास्टनि आफादगिरि जानानै आं खावलायनो सानदों। जों दा बे बिसयखौनो बुंनो गोसो जानाया बेनो, जोंनि गथ'फ्रा फ्रायानो गोबाव समनिफ्रायनो जोङो नैबे फरेस्ट प्रटेक्शननि हाबाफोरखौ मावबोदों। जोंहा झारबारि हल्टुगाव डिभिजन आरो चिरां डिभिजन मोननैबो ओनसोलावहाय बेंनो थाखाय जोंनो जोंनि CHD काउन्सिल हेड अफ दा डिपार्टमेन्ट फरेस्ट डिपार्टमेन्टनि काउन्सिल हेड अफ दा डिपार्टमेन्टआ जोंनो पारमिसन होदों। बे हिसाबै जोङो दिनै झारबारि बिट अफिसनि मोखाङाव जोङो मोननै केम्प थानानै गथ'फोरखौ जोङो लागातार जोङो डिउटि होगासिनो दं। आरो ओरै दावथ्रोबनानै गौरां रेन्जआवबो जोङो गिदिर केम्प दङ, बेयाव थानानै जोङो प्रटेक्सन होगासिनो दं। आरो बिनि उनाव जोङो बयबो मिथिगौ जे सरलपारा आरो पिकनिक स्पटआव फैयो। दा बे हाग्रा गेजेर बनान्चल गेजेराव थानाय केम्पआबो जोंनिनो। दा बेयाव थानानै जों गोबां बिसयफोरखौ जोङो इनफरमेसन होनो हायो फरेस्ट डिपार्टमेन्टनो। ओमफ्राय ओरै फैयै उल्टापानिनि आइबिआवबो जोङो दा बेसेबांबा गिदिर केम्पआव जोंनि गथ'फ्रा दं। सान हर गारि थाव सावगारनानै आथिंजों थाबायनानै जोङो प्रटेक्सन होयो। आरो ओरै गुगुनि दै बारोब्ला जोंहा गोबोरखियाव केम्प दं। गोबोरखिनि केम्पनि गथ'फ्रानो दिनै नैबे इनभाइरनमेन्टखौ लाबोदों दि गोख्रैनो जोङो बे जायगाखौ रेस्ट'र खालामनायनि सिन्था सरसाखौ खालामनांगौ होननानै जोङो दिनै फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो जोंनि NGOनि गथ'फोर ज' जानानै जोङो डिसकासन खालामदों। दा साननै सानथामनि गेजेरावनो माबा मोनसे गभर्नमेन्टआ निस्सय इनिसिएटिभ लागोन होननानै जों आसा खालामदों। आरो लोगोसे जोंहा जोबथारनाय जोंनि दादगारियावहाय गोबां गथ'फोर जोंहा आरोबाव बेयावबो केम्प दं। दा खावलायनो गोसो जादों नैबेबादि अलखदाव गोग्लैनानै थानाय जायगाफोरखौ रेस्ट'र खालामनो थाखाय जोङो दिनै बड'लेण्ड हालामनिनो बिदा फंबाय ज' जानानै जोङो दिनै बे हाबाफोरखौ मावदों। हायोब्ला BTC गभर्नमेन्टआ जोंनो गोख्रैनिफ्राय गोख्रै जोंनि थांनानै थानायनि राहा आरो लोगोसे जोंनि जानाय लोंनाय रेसननि खोथाखौ सिन्था खालामनाया गोनां। नङाब्ला फरेस्ट डिपार्टमेन्ट हारसिङै जे बे हाग्रा बायनायखौ होबथानो हागोन जों बेखौबो नुहुरा। बेनिखायनो ससियेल फेन्सिं इज दा बिग फेन्सिं। बेनिखायनो जोङो ससियेल सार्भिस हिसाबै जोङो बयबो श्रम दान होदों जे बे हाग्रा ओनसोला जोंनि आरो बे इनभाइरनमेन्टआव जों थांनानै थानो थाखाय गोनांथि। आरो जोङो उननि समावबो जोङो बे खामानिखौ फरेस्ट डिपार्टमेन्टजों लोगो नांनानै जोङो BTC हालामनि समायना रमायना सिखोना जोहोलाव नेसनेल पार्कखौ जोङो प्रटेक्सन होनायाव जों मदद होलांबाय थागोन। जोङो दा नुबाय बे ओनसोलावहाय जोंखौ नुनानै रायजो राजाफ्रा एसे हाग्रा खाथियाव थाखोमानो गोनां जादों। दा बिथांमोना जिहेथु हाग्रा बिफां गिदिरखौ दानफायनायखाय बिथांमोना निस्सय जों फैनायनि सिगांनो बिथांमोना हाग्रायाव थाखोमादों जों सानदों। दा जोङो नुदों बे बिफां गिदिरखौ हाफायनाय नैबे जोंनि मोखाङाव दोननाय आरा ओमफ्राय सिखा खंखाइ आरो बिसोरो बेबादिनो बिफां थैग्रा मुलिफोर सारनाय बेसादफोरखौ जोङो हाग्रायाव दोनखोमानायखौ जोङो पेट्रलिं होनायाव मोन्दों। दा बेनिखायनो जोङो दुखु नांदों जे फांसे बिफांखौ गायनानै फोथांनो थाखाय जोंनो एसेग्राब खस्थ'ब्ला ओमफ्राय दानफायनायाव सानसेयावनो जोङो सासे मानसियानो फांथाम फांब्रै दानफायोब्ला होमबाथ' जोबलांनो बोलो नांला। दा बेनिखायनो बयबो रायजो राजानिसिम आंनि गुरै खावलायनाय बेनो, बयबो नैबे हाग्रा ओनसोलखौ होबथानायनि खामानिखौ मावनाया जोबोद गाहाम होननानै आं सानदों।